खुलुमबाय अन्देग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर दिनै बे समाव नोंथांमोननिसिम आरो बे ज्योति.P.M मिनिस्ट्रिनिफ्राय आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ नोंथांमोना आं बावहरबावनाय जाबाय। दिनै आरोबाव नोंथांमोननिसिम आङो गोबां बोसोर आरो फोथायनायखौ आङो मिजिंथिनाय दं। मानोना नोंथांमोना बे ज्योति.P.M मिनिस्ट्रिखौ गोबां अनसायग्राफोर दं, साबस्क्राइब खालामगासिनो दं आरो लाइक खालामगासिनो दं आरो गोबां अननायजों बेबायदिनो नोंथांमोना नायगासिनो दं। बेनिखायनो नोंथांमोनखौ आंबो अरायसम आफा इसोरनाव बिनानै होगोन आरो नोंसोरनि न'खर आरो गासैबो इसोरनि बोरजों अरायसम आबुं जागोन आरो इसोरनि अननाया नोंसोर साफ्रोमनि न'खराव दैमा बायदि बोहैथों। बेनो आं नोंथांमोननिसिम अरायसम आर'जाव लाफाबाय थागोन। दिनै नोंथांमोननिसिम आरोबाव आङो जाय माखासे मिथिनो गोनां सावगारिफोरखौ आङो लाबोबावनाय ओंथियानो जादों स्टिगमाटा एबा जिसुनि माखासे बुजानाय एबा गाजोलाव दोजानाय हांखोफोरनि मिनिंफोरखौ लानानै आं नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ लाबोनाय जाबाय। स्टिगमाटाया मा? बेयो गोदोनि ग्रीक रावनिफ्राय फैनाय। जेरै गोबां जिसुनि गारायफोर जेरै जिसुनि गारायफोरानो जादों जों जारिमिनाव फरायबा मोनो बिनि मोदोम गंसे बे जेब्ला साबुजों बुजादोंमोन आरो बे साबुजों बुजानाय गारायफ्रा जों जारिमिनाव फरायबा मोनो जेरै 5840 बिनि मोदोमाव गारायफोर दं। आरो बिनि मेन गारायानो जादों गासै मोनबा, जेरै सुनि थुफि आरो आखाइयाव मोननै आरो अहायबा मोनसे आरो आथिङाव मोनसे गासै मोनबा बे गारायखौ जोङो मेन गारायखौ मोनदांनो हायो। अन्दायगाफोर जाय बे स्टिगमाटायानो जादों जेरै माखासे मार्क, स्पट, ब्रेन मिनिं जादों हांखो, जेरै निसान आरो बेबायदिनो बे माखासे सिनफोरखौ लानानै फोरमायनाय जायो। अन्दायगाफोर जेरै जाय बे हांखो होनाय जिसुआ दि बे गावनि दुखुफोरखौ सोरनोबा होयो। बे मोदोमनि गारायफोरखौ बे गावनो सोरनोबा जायहा गोथारै जिउ दानाय जायफोरनि जिउफोरखौ अननायजों बिसोर मिथिनि होनायनि गेजेरजों 23 बोसोरनि सिगां बे गावनि क्रुस दंफाङाव आलायजानायनि सिगां गोबां बुजादोंमोन, साजा होदोंमोन। बे अनुभबखौ बे फिलिंखौ जायफोरनो सोरबा बेबायदि जोंनि गेजेराव नुजाथि होयो। अन्दायगाफोर बे मोदोमनि गारायफोर जेरै गारायनि दाग, जेरै जिसु ख्रिस्टनि क्रुसाव आलायनायनि सिगां जों मोननो हादों। अन्दायगाफोर साबुजों बुजानाय मोदोमनि गारायफोर, जायगा गाजोलजों दोजानाय जेरै आखाइनि गाराय, खर'नि थुफि हमहोनाय गारायफोर जायनाव बे नुजायो अब्ला बेखौ बुङो स्टिगमाटा। खायसेनाव बेबायदिनो अनलि मात्र नैबे सुनि थुफि मेनाय खर'निफ्रायल' खायसे थै ओंखारनायखौ नुगोन, खायसे खाफालावल' थै ओंखारना क्रुस जानायखौ नुनो मोनगोन आरो खायसेना आखाइयावल' नुजागोन। आरो बेखौ फोरमायनो होयो बेजों जिसु ख्रिस्टनि दुखु सैनायखौ मोनदांहोयो आरो जिसुनि क्रुसनि दुखुखौ बे जायफ्रा नाजावनो हायो बेजोंनो मिथिहोयो। अन्दायगाफोर माने जेरै गालातिनि 10 जिस्नि सिरियाव जों फरायब्ला मोनो, मानोना आङो जिसुनि हांखोफोरखौ एबा स्टिगमाटाखौ आंनि मोदोमाव दैबाय बायदों। गिर्जानि जारिमिनाव गोथार फ्रान्सिस आसिसिया गिबि मिथिसार बे स्टिगमाटाखौ एबा बे हांखोखौ मोनग्रोदोंमोन। 1224 मायथाइनि बे समाव बेयो जेब्ला मोनसे लाबारनाय गोजौ हाजोआव बेयो जेब्ला 40 दिन उखै हाबनानै आर'ज गाबदोंमोन, बे समाव मोनसे जोबोद समायना क्रुसनि खाथियाव जेरै गंद' गांगोनां आरफा बेजों नुजादोंमोन आरो बेनिफ्रायनो बेयो माखासे बेनाव बे नुजानायनि उनावनो बेनाव बे जिसुनि हांखो बेनि मोदोमाव बे थै ओंखारनाय, आखाइयाव आथिं गाजोल दोनाय, सिनि थुफैनाय बेनाव गासिबो नुजाफैजोबदोंमोन। आं बेखौ मिथिहोबावनो लुबैदों जाय गोथार फ्रान्सिस आसिसिनि जोनोमा जादों जेरै 1190 मायथाइयाव बे इटालियाव जोनोम मोनदोंमोन आरो बियो थैनाया 1222 मायथाइयाव बे 3 अक्ट'बराव बेयो थैनो नांदोंमोन। दा अन्दायगाफोर दिनै आरोबाव आं बेखौनो मिथिहोनो लुबैदों स्टिगमाटाया मोजां ना गाज्रिखौ फोरमायो। स्टिगमाटाया जेरै गोथार जानायनि
हांखोखौ बे मोनसे फोरमायो नाथाय बे मानसिया सिगां गोथार जाग्रोआ गोथार जानायनि सिगांनो एबा गोथार नङाब्लाबो स्टिगमाटाया बेखौ गोथारनि लामाथिं दैदेनलाङो स्टिगमाटाया जिसुनि मोनबा गाराय बेखौ फोरमायो आरो बे गारायजों बेखौ बोरखौ मोनो जाय गाज्रियाबो सोलायो मानोना गेदेर बे मोदोमनि दुखु सैनायजों जिसु ख्रिस्ट'नि बे दुखुखौ जोङो बाहाय मोनदांनो एबा नुनो मोनो मानोना बे गावनि थारैनो 2023 बोसोरनि सिगां बे थारैनो बेयो साबोजों बुजादोंमोन गाजोलाव आथिं आखाइजों गाजोलाव बे दोजादोंमोन बे गासैखौबो जोंनि बे गोबां सोरबा सुबुंनि गेजेराव बे जानायखौ जों सम सम जों नुनो मोनो बेनिखायनो अन्दागाफोर बे नुथायफोरखौ नोंथांमोना लासै लासैनो मिथिनो मोनगोन फै जों बिनि जारिमिनखौ आरोबाव जों मिथिबावो जायफ्रा बे स्टिगमाटानि जानायनि गेजेरजों सोरबा जिउआबो बे दुखु सैनायनि गेजेरजों गाज्रि सुबुङाबो जिउआव सोलायनाय फैयो बुहुमाव गासै 327 सा सुबुङा बे गनायजानाय स्टिगमाटाखौ एबा जिसुनि बे दुखु सैनाय हांखोखौ मोनदोंमोन आरो बेनि अनगायैबो दासिमबो सोरबा बेबायदिनो आरोबाव जाय पपनिसिम एबा गनायजायै बे सहैयै दाबो गोबां स्टिगमाटा मोननाय बे बुहुमाव सुबुंफोर दंबावो गासै जेरै जोङो मोननो हायो 10 सा सुबुङा गोथार जाबाय जाय स्टिगमाटाखौ मोनदोंमोन आरो जाय स्टिगमाटाखौ मोननायनि गेजेराव आरोबाव जों मिथिनो मोनबावो जेरै 40 सा आइजोफ्राबो स्टिगमाटाखौ मोनदोंमोन बे स्टिगमाटा एबा जिसुनि दुखुखौ नाजावनानै मोननाय जोबोद जोंनि थाखाय गोनांथार आरो सोमोनांथाव बे नोजोर होनो गोनां अन्दायगाफोर जों आरोबाव मिथिबावनि फै जाय पाद्रि पिय'आ 1918 मायथाइनि 20 सेप्तेम्बराव पाद्रि पिय'आ जेरै जेब्ला गिर्जायाव आर'ज खालामो अब्ला बियो स्टिगमाटाखौ मोनो जों पाद्रि पिय'नि सोमोन्दै मिथिगौ बिनि जिउआव बियो जिसुनि गारायफोरखौ गोसोखांनानै बै जिसुनि दुखु सैनायफोरखौ गोसोखांनानै जेब्ला बे आर'ज खालामदोंमोन अब्ला बे आखायाव आरो आथिङाव थै ओंखारदोंमोन जेब्ला बे गोसोखांनानै जिसु नोङो जोंनि थाखायनो गोबांथार आथिं आखायाव गाजि दोजादोंमोन बेखौ गोसोखांनानै जेब्ला बे गोथार गिर्जायाव आर'ज खालामदोंमोन अब्ला बिनि आखायावबो अब्ला बे थै ओंखारनायखौ मोनदोंमोन बे गोसोखांनानै बे आर'ज खालामनायावनो बे पाद्रि पिय'नि आखायाव आरो आथिङाव बे थै ओंखारदोंमन जिसुनि बे दुखु सैनाया बे समाव बेनाव हाबफैयो जेब्ला जिसुनि बे होनाय हांखो एबा गाराया स्टिगमाटाया पाद्रि पिय'नाव मोजां जाफिनो ना जाफिना होननानै जेब्ला बेखौ टेस्ट खालामो अब्ला डक्टर जेब्ला टेस्ट खालामो अब्ला कमप्लिटलि मोजां जाफिननायखौ बिसोरो फोरमान होफिनदोंमोन दानिया फैदो जोङो आरोबाव जाय जेरै जुलिया मुंनि सासे आइजो जुलिया बबेनि आं बेखौ मिथिनो लुबैदों जुलिया साउथ करियानि बियो नाजुआव थायो बे जिसुनि दुखु सैनायनि हांखो एबा स्टिगमाटाखौ बियो जेब्ला बियो मोनदोंमोन बियो 1992 मायथाइनि जुननि 3 अक्ट'बराव जेब्ला बियो पप जन पल II जों बोर मोनदोंमोन जेब्ला बियो स्टिगमाटा जानाय समाव जुलिया बिनि फिसाया जेब्ला रमाव पप जन पल II जों बियो आरो बेजों थांफानायाव नैथिफोरखौ बियो नाजावदोंमोन बे सासे रमान कैथलिक न'खरनि हिन्जावमोन बियो हाउस वाइफमोन बे न'खराव बियो हाउस वाइफनि सासे आइजोमोन आरो बिहा बे आइजोआ जेरै 7 गथ' दंमोन बियो 1985 मायथाइनि 30 जेब्ला बियो जुलाइआव गावनि रुमाव जेब्ला आर'ज खालामो बे समाव आइ मारियामा बेजों आरोबाव बेजों दर्शन जायो आरो आइ मारियामनि मुसुखानिफ्राय मेगननिफ्राय थै बे बोहैनायखौ बे नुग्रोदोंमोन 1988 मायथाइयाव आरो बियो फेब्रुवारियाव
जे 4 फेब्रुवारियाव बियो जुलाइ केम्पआ स्टिगमाटाखौ बियो गिबि मोनदों आरो बे समाव मादामनि मुसुखानिफ्रायबो मोदोमफ्रु थाव बे गनायखौ मोनबावदोंमोन। जुलिया केम्पआ जेब्ला नाजुआव साउथ करियायाव 1947 मायथाइयाव जोनोम मोनदोंमोन। बिनि बिफा सासे फोरोंगिरि आरो बियो चाइनानि सासे थुनलाइनि रोंगौथि मोननाय सुबुंमोन। 1950 मायथाइयाव जेब्ला करियानि दावहायाव बिनि बिफा आरो बिब'आ जेब्ला बियो कमिउनिस्ट आर्मिफोरजों गावथारजादोंमोन। बिनि दुइसिन बिनानावाबो जेब्ला लोमजानानै बियो थैयो आरो बे समाव जुलिया केम्पआ जोबोद दुखुनि गेजेरजों गावनि बिमाजों गोब्राब हाबा मावनानै जिउ खांनांदोंमोन। बे गोजौ फरायनायाव खस्थ'नि थाखायनो आवगायनो फरायबोनो हायाखैमोन। 1972 मायथाइयाव जुलियाया जुलिया केम्पजों हाबा जायो। बे नाजु थावनिनोमोन। बिहा 2 फिसाज्ला आरो 2 फिसाजो दं। जेब्ला जुलियानि देहाया गोबां लोमजानायाव आरो केन्सार बेरामाव गोग्लैनांदोंमोन। डक्टरा बेखौ हाबनायनि राहा गैला होननानै बेबो फोसावखाबायमोन। जुलिया केम्पआ गावनि थैनायखौ जेब्ला बियो केन्सार बेरामनि थाखाय नेबाय थादोंमोन। बिनि फिसाया बेखौ फादारनाव लानानै थाङो आरो फादारा बिनि जाथायखौ खोनानानै बियो आरो बुङो जेब्ला बेखौ आरज खालामो। बे आरज खालामनायजों जेब्ला आरज खालामो अब्ला फादारा बुङो इसोरा बेखौ बोर होबाय। उनाव जुलियानि मोदोमा जेब्ला दुंखांबोयो थाबैनो बियो बे मुगायावनो बे सोखा जायो आरो बियो गोसो गोथारै आरज खालामफिनो। बिनि गुनाय जाय बियो केन्सार बेरामनि थाखाय केम'नि इन्जेक्सन होनायाव बिनि खानायाबो गलांबायमोन आरो बिनि खानायाबो बे मोजाङै रोदोमफिनबाय। सानसे मोनायाव 3 बाजियाव जेब्ला मोनानि उनाव फुं 3 बाजि जाबायमोन। जुलिया केम्पआ जिसुनि दुखु सैनाय थै गनाय सुबुंनि पापनि थाखाय बियो बे समाव बियो दर्शनाव नुदोंमोन गावनि जेब्ला बे रुमाव आरज खालामनायाव। आरो बे जुलिया केम्पआ जिसुनि बेफोर दुखुखौ नुनानै गावबो नाजावनो समाय लायो। मानोना जुलिया केम्पजों बे नुजानोबो नों बे दुखुखौ नाजावनो हागोन दा बे? अब्ला बे समाव बुंदोंमोन औ आंबो बे दुखुखौ नाजावनो हागोन। आंनो बे दुखुखौ हो आरो बे दुखुखौ बे नाजावनो लादों। बिनि उनावनो बियो गोबां सानायजों बे दुखु हांखो स्टिगमाटाखौ बियो मोनो। जेब्ला 30 जुन 1985 मायथाइयाव जुलिया केम्पआ मारियामनि मुसुखानिफ्राय गावनि रुमाव थै गनायखौ बियो नुग्रोयो। 2 सप्ता खावसेनि उनाव 18 जुलाइनि गिबि सानाव मारियामनिफ्राय आरोबाव बे मेसेजखौ मोनग्रोयो। 1986 मायथाइनि 19 अक्ट'बराव रोखायै बियो मेगननिफ्राय थैनि मोदै गयो। गुबुन दिनाव मोदोमफ्रु थाव गनाय आरो गलाब बिबारनि मोदोमनाय आरोबाव जब्राफोर हामनाय आरो बेबायदिनो फोरबो बसनिखौ नाजावनायाव बिनि सालियाव बेदर जानायखौ बियो मोनदोंमोन। जाय जुलिया केम्पआ बियो पप जन सेकेन्डनि लोगो लाहैनायाव जेब्ला भाटिकानाव जेब्ला बेजों बिग्रा गिर्जायाव अक्ट'बरनि 31नि 1985 मायथाइयाव फोरबो बस नाजावनायाव बिनि इउकारिस्टखौ जेब्ला बे नाजावो अब्ला बियो बेदराव थैयाव सोलायो। 1994 नभेम्बरनि 24 समाव जेब्ला बे 24 अक्ट'आव माखासे देउरि आरो 7 सा धोरोमनि दावबारिफोरजों बिनायाव अब्ला बिनि फोरबो बसनि खाथियाव बे जोंब्लावनायजों बेजों आरोबाव आरफा नुजाबावदोंमोन। 30 जुननि 1995 मायथाइयाव जिथि एनिभार्सारियाव जेब्ला हरसे आरज खालामनायाव आइ मारियामनाव बियो मोदै गनायखौ नुदों। आरो बे समाव सिनिता जिसुनि दुखु सैनायखौ बियो नुबावदों आरो फोरमायो। बेजों बेखौ फोरमायो। आरोबाव 1995 मायथाइनि जुलाइनि 1 थारिखआव बे नुनायखौ बे नुनो मोन्दोंमोन। आरो जुलिया केम्पआ
जिसुनि दुखु सैनाय हांखोखौ नाजावो जेब्ला आरो माखासे धोरोमनि दावबायारिफ्राबो बिनि थाखाय साखि होदोंमोन आरो जुलाइनि 2 अक्ट'आव 1995 मायथाइयाव जिसुनि दुखुखौ बे नाजावबाय बिनि सालायाव फोरबो बोसोर आरोबाव बे थै आरो बेदराव सोलायबावबाय सेप्तेम्बरनि 22 अक्ट'आव 1995 मायथाइयाव जेब्ला बिमानि हाजोआव गोथार बोलि बावनायाव फोरबो बसनिफ्राय थै मोदोमखौ आरोबाव बे मोनबावदों जेब्ला डक्टर हेलेन वाम कानाडानि बिथाङा J.P.M गासैखौबो जेब्ला टेस्ट खालामजोबो बेनि गासैबो महिमाया थार जिसुनि थै आरो नंगौजों होननानै बियो फोरमान होयो 2010 मायथाइयाव 22 फेब्रुवारियाव J.P.M सानथाम बे रुमाव दंमोन बे समाव आर्चबिशप करियानि गियाबनि भलाइटिस बे गोथार बोलि बावनायाव जेब्ला इउकारिस्टनि दौनाय समाव J.P.Mनियाव आरोबाव सालायाव बे इउकारिस्टआ एबा फोरबो बसआ जिसुनि मोदोम आरो थैयाव सोलायबावदों दानिया फैदो अनदेगाफोर दिनै जों बिथांनि J.P.Mनि सोमोन्दै गोबांथार मिथिनो मोनबाय मानोना बिनि गासै साखिफ्रा जाय आर्चबिशप आरो माखासे दौरिफ्रा जेरै बिनिनो साखिफोर इन्डियानि गिबि स्टिगमाटा मोननाया जादों सेन्ट मारियाम थ्रिसिया बियो 1962 मायथाइनि 22 एप्रिलाव जेब्ला केरेलायाव थ्रिसुनि फिटेनसेरा गामियाव बियो जोनोम मोन्दोंमोन बियो 1905 मायथाइयाव बे स्टिगमाटाखौ बियो मोनग्रोदोंमोन गोबांथार जोंनि हादराव एबा गुबुन हादराव गोबां जिसु ख्रीष्टनि बे मोननाय हांखोफ्रा जोङो नुनो मोनो नाथाय बेखौ बुंनानै फोजोबनो हाया दिनै आरोबाव अनजायगाफोर आङो आंनि फिसाजो आलफन्सानि बे फिसा स्टिगमाटा जानायखौ एसे मिथिहोनो लुबैदों नाथाय बेखौ आं गावखौनो बेखौ हाइलाइट खालामनो एबा गावखौनो मिथिसार होनो थाखाय नङा नाथाय सैथो आरो थार जाथायखौ जों मालाबाबो लाखोमानो नाङा जाय इसोरनि होनाय बे हांखोखौ जोङो मालाबाबो लाखोमानो नाङा जेरै जिसु ख्रीष्टआ 10 जन खुदियाफोरनि गेजेराव बियो बुंदोंमोन थां नोंसोरो दौरिफोरनो खोन्थाहै जाय खुरिया गोनांफ्रा जिसु ख्रीष्टनो गाबज्रिदोंमोन दाबिनि फिसावा जोंखौ अनखांदो आरो बे समाव जिसु ख्रीष्टआ बिसोरखौ दौरिफोरनिसिम थांनो माने दौरिनिफ्राय प्रमाण बिलाइ मोनबासो बिसोर समाजजों गामिजों बयजोंबो थाफानायनि बे खाबुखौ मोनगोन बेखायनो जेब्ला थाबायलांफुनायावनो बे 10 जन खुरियाफोरनि मोदोमाव स्लिम जादोंमोन आरो बिसोरनि गेजेराव सासेल' फोरबो जिसु ख्रीष्टखौ हामबाय होनो फैदोंमोन नाथाय बाखिया 9 जना सिरि सिरि बिसोरो जिसुखौ हामबाय होजासे ओंखारलांदोंमोन बेखायनो जिसुआ बुंदों नोंजों गासै जिसाबो गासैबो हामाखैमोन खोमा बाखिया बहा बेबायदिनो जेरै जोंखौबो बे फोरबोनि गेजेर अननायखौ मोनदोंब्ला जोङो बेबायदि फोरबोखौ साखि होनो थाखाय फोरबोनि अननायखौ मिथिनो थाखायसो जों बेखौ मिथिहोनाय जायो नाथाय सोरखौबा हाइलाइट खालामनो एबा जों गावखौ गेदेर देरगानो एबा गावखौ फोजौनो थाखाय नङा जेरै 2012 मायथाइनि फेब्रुवारियाव जेब्ला 2 अक्ट'आव जेब्ला आंनि फिसाजो आलफन्साया बे जोनोम मोन्दोंमोन आरो एप्रिलनि 2 अक्ट'आव बेलासि 3 बाजियाव बिमाया जेब्ला आलफन्साखौ जेब्ला गावनि बिसिनायाव बे अननायजों गोरलै गथ'नो आहार दौदोंमोन बे समावनो बिमाया अब्ला गाबज्रिहरबाय नै जोंना नानिया आलफन्साया खाफालाव थै ओंखारनानै माबा क्रुस जाबाय बे समाव आङो आरो बिमा आरो जों माखासे मानसिफोर नुनानै गल' जादोंमोन आरो अन्थाव बाथाव नाथाय आलफन्साया मिनिदोंसोमोन बेनो सानायखौ होआखैमोन दसे उनाव बिनि गोरलै खाफालाव जेब्ला थै ओंखारनानै ख्रिस्टनि हांखोनि महर लानायखौ नुनानै जों सोमोनांदोंमन मालाबाबो सानाखैमोन आलफन्सानि खाफालाव थै ओंखारनानै बे क्रुस जागोन बेखौ नुनानै जोंनि मेगनाव बुंसोनो हायै मोदै गदोंमोन अखानायै एप्रिलनि 4 थारिखआव फुंनि 6:30 जों सेक्रेड हार्ट पारिशआव जेब्ला आलफन्साखौ लानानै जों गोथार बोलि बावनायाव बाहागो लायो बे समाव फादार देबेन कसारिया बोलि बावनायाव प्रभु बसखौ जेब्ला दिखांदों बेनि आंनि मोदोम जेब्ला बेखौ दिखाङो अब्लानो बे समाव गोरलै आलफन्सानि खाफालाव आरोबाव नैथि खेब बे खाफालाव थै ओंखारना क्रुस जाबावबाय जेब्ला गोथार बोलि बावनाया जोबो अब्ला आङो फादार देबेन कसारिखौ बुंदों फादार आलफन्सानि खाफालाव थै ओंखारना क्रुस जादों
अब्ला बे समाव फादारा बे आलफानसाखौ बिदोंमोन आरो बे बुंदोंमोन थारै बे इसोरनि गेदेर अननाय इसोरा बेखौ बोर होदों फादाराबो बेखौ ब्लेसिं होबाय बेबायदिनो आरोबाव मे अखाफोरनि 2 अक्ट'आव बेलासि समाव टंला पारिसनि एबा डन बस्क'नि पारिस प्रिस्ट फादार माइकेल बेंग्रा आरो बेजों लोगोसे फादार रेक्टर फादार पिटर बिथांमोना जेब्ला जोंनाव आलासि जानो फैयो अब्ला आलफानसाखौ बिसोरो जोङो बुङो फादार अननानै इसोरनि अननायजों 7 बोसोरनि उनाव जों गथ'खौ मोन्दों अननानै बे गथ'खौ बोर बिना होदों अब्ला फादार सानैबो बेखौ बिनानै होबाय आरो बे दौरि सानैया जेब्ला गोरलै आलफानसानि खाफालाव क्रुसनि सिन होनानै जेब्ला बियो 5 मिनिटनि उनावनो आलफानसानि खाफालाव थै ओंखारबावबाय आरो बे थैया क्रुस जाबाय बेखौ नुनानै फादार आरो माखासे सिस्टारफोर आरो माखासे बाय थानाय सुबुंफ्रा बे फोरबोनि सोमोनांथावखौ नुनानै इसोरखौ हामबायदों आरो बे समाव फादार बुंबाय बे फोरबोनिफ्राय होनाय हांखो बे सोनिथ'फो होनाय हांखो आरो बे स्टिगमाटा बेनिखायनो अनजागाफोर दिनै आङो नैबे सुंद' आलफानसानि बे जानायखौ मिथिबाय मानो बियो बे समाव बे खेबथाम जादोंमोन नाथाय बे समाव माखासे सुबुंफ्रा गुबुन गोरोन्थि बुजिदों एबा खायसे साननो हागौ बे गावनि फिसाखौ बियो बेबायदिनो फोसावनानै हाइलाइट खालामदों नाथाय बे बाथ्राजों आङो हाइलाइट खालामबाय फोरबोनि हांखो होनायखौ आङो लाखोमानो सानाखै बेखौ बुहुमनि गेजेराव मिथिनानै जोंबो दिनै फोरबोनि अननायखौ मोनदांदों आरो फोरबोआदि गाव 2023 बोसोरनि सिगां जों गासै सुबुं हारिनि थाखाय बे गावखौ क्रुसाव बोलि जादोंमोन बे थारैनो दानि सुबुंफोरनि गेजेरजोंबो बे होनायनि गेजेरजों जोंखौ जिउआव फोथायनो आवगायलांनो थाखाय बेनिखायनो फैदो अनजागाफोर आरोबाव नोंथांमोना मिथिबावनो लुबैदोंब्ला गोबांथार बेबायदिनो जिसुनि हांखो होजानायफोर गोबांथार सुबुंफोरनि गोथारफोरनि गोबां जोङो बेखौ इउटुबनि गेजेरजों जारिमिननि गेजेरजों नोंथांमोना नायब्ला नुनो मोनगोन खेबसेबाव दिनै बे आं स्टिगमाटानि होनाय बिबुंथिनि गेजेरजों नोंथांमोननिसिम आं बे सावगारिखौ बाहाय फोजोबनो एबा बे बुंनायखौ बाहाय फोजोबबाय फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव बेखौबो हामबाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों